2, 3 थाइगिर बिबारनि आगै दख'ना गाननानै फारौ मेगननि आगै फालि लानानै हा 1 2 1 2 1 2 1 मोद्लाया दानो फैबाय नामा? ओइ मोद्ला मा दामलाबायबाय थादों? नै दासो सिखारदों आङो बादावबायसो माथो मानसिया। हाब बिदि जायो सोरबा? नै दासो 6था जादों 8थासोआव फैबानो जायो। गावहा थाब फैयो नालाय आं नै दासो सिखारदों। हनै माबा मावजिया ओइद सार आंनोबो जालालै माबा हैद गोलैलांसिगौसो आङो सार है बादावलाबायोलै आंबो जानला मानला बिब्दि बुंबा आरोना ओइद सार आंखौ थाब फोरोंफैदोलै आङो दा टाइम गैया एसे बाजारावबो थांनांगौ आरोना आं हारसिंसो दङ न'आव ओइ सार फोरोंफैदो थाबनो आं थांनोसै दा थाब सोलोंनानै 1 2 3 फागुन फागुन फागुनखौ साजायगोन सोमलि बिबारा बैसाग बैसाग बैसागखौ साजायगोन दंफांनि गोरलै बिलाइया सना नोंखौ साजायगोन नोंनि रेगे रेगां फासाया फागुन फागुन फागुनखौ साजायगोन सोमलि बिबारा फागुन फागुन फागुनखौ साजायगोन सोमलि बिबारा बैसाग बैसाग बैसागखौ साजायगोन दंफांनि गोरलै बिलाइया सना नोंखौ साजायगोन नोंनि रेगे रेगां फासाया सना नोंखौ साजायगोन नोंनि रेगे रेगां फासाया ला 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 ला